रबिबाराव माखासे प्रेस मिटआव नैबे PMAY-G न'नि सोमोन्दै माखासे दानि माखासे रुलिं गभर्नमेन्टनि BCDC चेयारमेना आगोलनि जेनेबा थांखांनाय सरकारनि चेयारमेनखौ माखासे बेनिफिसारिनि न'आव फैनानै लुफुंजायै न'खौ नायनानै माखासे लुफुंनानै होआखै होननायाव एलिगेसन लाबोदों। बिनि सोमोन्दै आङो खारन बिसिनि न'आ मानो लुफुंजायाखै मा जादों बेखौ आङो माखासे बिथांमोननि बुंनायनि फारसे लानानै आङो बिनि खेंफोरथिखौ आं होनो सानदों। बे खेंफोरथिया जाहैबाय दिनै बे हेनिबिलि रेभिनिउ भिलेजनि गामिनि सिङाव जाखिनि लुफुंजायै न'नि जेखि लुनाय न'मा बेनिफिसारिफ्रा गावसोरनो निजे न' लुगोन होननानै दायथ'खौ लादोंमोन। दा दायथ' लाखांनायनि उनावहाय बिथांमोनहा गावसिनि दायथ'खौ लानानै न'खौ लुफुंनो हायै खार'ना मा बेखौ जोङो मोनथिगौ। दानि समाव जों मोनथिबाय माने बिथांमोनहा दिनै माखासे बिसिनि एकाउन्टआ CSB मुङाव खुलिदों। सोरनाबा लट लानो हाया सोरनाबा लानो हायो बिदियाव बिसिनि बेंकआव अनेक प्रसेसआव बिसोरो न'खौ लुनानै लानो हायाखै। बिथांमोननि न' लुनानै लानो हायैखौ लानानै जोङो सरकारि भाबै जोङो BDO इन्जिनियारजों जों बहुद सावरायनानै बिथांमोननि एकाउन्टखौ जोङो 2 लाखसिम लट लानो हानाय केपासिटिखौ जों बानायनो होनायाव बिसिनि न'आ लेट जादों। लेट जाखांनायनि उनावहाय दिनै बिथांमोनहा बे न'खौ लुनायाव बे ओनसोलनिनो बे जायगानिनो बिथां मेम्बार दङ आरो बेजों लोगोसे मेम्बारजों लोगोसे थाफानाय मानसिफोरना न' लुना होदों। दा बिथांमोनहा दिनै बे न'खौ माबायदि कमप्लिट खालामनानै होनो हायाखै बेखौ तदन्त बुजिनो थाखाय बिथांमोनहा मोजां साजेसन लानानैसो सोंनांगौमोन, खिन्थु बाहाय कमप्लेन होलाबायनानै जाया। बेनिफिसारिनाव मोजाङै सोंनानै बुजिनानै लानानैसो बे बाथ्राखौ बुंनांगौमोन। दा बिनि सायाव आं जेबो उसुबिदा मोनाखै। बेखौ बयनिबो थाखाय जोंनि लुफुंजानांगौखौ बयबो आसा खालामनानै जों बयबो आसा खालामदोंमोन। नाथाय बिथांमोननि न'आ आद्रा थानायनि खारना जाहैबाय गावनि दायथ'आव थानाय। दा दिनै बेखौ सरकारि भाबै आयेनजों मालाय सरकारा बेखौ दायथ' लागोन। बेखौ सोरनिबा सायाव दुमनाम होनानै खुनु जुक्ति नङा आरो बे। आं बेखिनिखौ आथिखालनि जे आं दिनै बेफोरनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन। माने आं टटेलि बेखौ इन्सपेक्सन खालामनो आं थाङाखै, खिन्थु आङो ससियेल मिडियायाव नुनानै आङो एसे नोजोर बोनानै आं नुदों। बाहाय सोरनिबा फट' खेबनानै होनायाव जों नुदों नंगौ सरकारिनि नियम निथि बादियै एस्टिमेट दङ। बे एस्टिमेट हिसाबै जेला जोंनि बै समनि फुराना टाइमाव जों लुनाया 19 फुट 16 फुटमोन। नाथाय माखासे समनि खेथ्रआव दा नै गोदानै सरकाराव फैनाय दा रुलिं गभर्नमेन्टफोरनि जेनाखि बानायनाय न'फोरनि एस्टिमेटखौ जों खोनादों 18 आरो 15 बेखिनि गोलावखौ जों खोनादों। बेखिनि गोलावजों लुगोन। आरो दा बाहाय एस्टिमेट हिसाबै बाहाय आङो नुदों 10 mm रड होनांगौ सारिय'फाले फुटि 9थायाव। बेनि उनावहाय सिस्टेमा बरनायदों ओरै बे बिटिआव टाइमिं होनांगौ। बिनि रडआ गंब्रै 10 mm रडजोंनो जाजोबनांगौ। आरो फिन लेभेलसिम टाइमिं दङ। टाइमिंआ मोनथाम। बेखिनि टाइमिंआव 8 mm गोजौ लेभेलाव होनांगौ। दा जोङो नुनायाव जोङो माखासे जिनिसखौ आङो बेखिनिखौ बानायनाय बादि नुवाखै। आरो ससियेल मिडियायाव नुनाय बायदियै दिनै सोरनिबा न'आ गाथिनिफ्राय बिटि लेभेलसिम गाथिनायनिफ्राय लेभेलसिम बे खोरखि लेभेलसिम 5 इंसि होदों। बिनि गेजेराव 3 इंसि होनाय नुदों। दा खिन्थु गभर्नमेन्ट एस्टिमेटआव बे नङा। गभर्नमेन्ट एस्टिमेटआव जाहैबाय टटेलि गाहायनिफ्राय टाइमिंनिफ्रायनो फुल 5 इंसि बेखिनिखौ बानायनांगौमोन। आरो खोरखिया 2 दरजाया 2 बेखिनि होनांगौ होननानै एस्टिमेटआव लिरनाय दङ। दा आङो नुनो मोनाखै सोरनिबा बानाय। आं रावखौबो कमप्लेन होनो थाङाखै बा बुंनो थाङाखै, खिन्थु पाब्लिक प्रसाराव जों बेखौ मोन्दों।
जिहेतु रायजो राजाफोरनि आं बेखौ खावलायगोन जायफोर बिथांमोनहा दा दायथ' लादों जाहाथे बे दायथ' लानानै बे बेनिफिसियारिफोरनि न'खौ जाहाथे साक्सेसफुल खालामनानै होनो हायो आं बिथांमोनखौ खावलायो जाहाथे खुनु दरनाम दरसि जानाङा भुल बुजा बुजि जानाङा बेनिफिसियारिजों कमप्लेन होजानाङा आं बेखौ खावलायो आरोखि आगोलनि चेयारमेनफ्रा मावनानै होआखैमोननि आं चेयारमेन हिसाबै आं दायथ'खौनो लाखायाखै माने आं बेखौ गासिबो बेनिफिसियारिनिफ्राय दायथ' होदों एग्रिमेन्ट लिरनानै होनानै हरदों अफिसियेलि सिस्टेमजों दा बाहाय माखासे सिस्टेमखौ मालाय जिसि मेम्बारफ्रानो गाव गाव रेभिनिउखौ दायथ' लानानै गाव गाव बानायदों सोरबाया गोसोबायदि गावनि बेनिफिसियारिया गावनो निजे बानायनानै लादों दा बाहाय आङो ब्लक डेभेलपमेन्टनि इन्सट्राक्सन हिसाबै आङो बेजोंनो इन्जिनियारफोरजों फैयो नायफैयो नायफायो माने आं बेखिनिखौ आं खामानि मावनानै होदों माखासे लेट जानायफोर उसुबिदा जानायखौ आङो आंनिफ्रायनो आङो डेभेलपमेन्ट ब्लकसिम रिपर्टबो होदों बेखिनिखौ मावदों आरोखि खिन्थु बे ओरैनो जाख्ल'नाय माख्ल'नाय बुंदों बे ओरैनो भुवा बुंखागोन बिसोरो दा बेफोर जे दानि समनि बेलायाव जेनाखि गावसिनि गोरोन्थि भुल कयेक्टाखौ मोननायाव रिकाउन्टार होफिनलाबायखागोन बिसोरो आं बिथांमोननि बुंनायखौ ओरैनो नंखाय भुवा होननानैसो आङो सानो आरोखि गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज श'रुमा बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खाबु फैगौ 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम खुंनो थांगासिनो बाइकनि लन मेला बे लन मेलानि गेजेरजों नोंथांमोनहा बाङाय डाउन पेमेन्ट होनानै फाइनान्सआव बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ गोरलै राहाजों लानो हागोन लोगोसे बे लन मेलाया जायखिजाया कम्पानिफोरनि बाइक आरो स्कुटिफोरखौ एक्सचेन्ज एबा सोलायनो हागोन 1000 रांजोंनो नोंथाङा बुकिं खालामग्रोनो हागोन बाइकजों लोगोसे मोनफागोन गंसे फ्रि हेलमेट 9999 रांनिफ्रायनो जागायगोन डाउन पेमेन्ट जायफोरा बे लन मेलानि खाबुखौ लानो गोसो एबा बांसिनै मिथिनो हास्थायदों नोंथांमोनहा नैबे मबाइल नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नम्बर 9101547892 एबा 6003817191